लोगोफोर गासैखौ बरायफिनबाय दिनै सावरायगोन मोनसे गोनांथार लेसन आरो बे लेसना गोसोआव लाखिखा बथ एलपि आरो एमइ माने इउपि मोननैनिबो थाखाय एकदम इम्पर्टेन्ट जाय लेसनखौ दिनै सावरायनो नागिरदों आङो बेयो एलपि सेक्सननि इभिएसनि थाखाय इम्पर्टेन्ट आरो एमइ सेक्सननि पलिटिकल सेक्सननि मोनसे इम्पर्टेन्ट लेसन स' मोननैनिबो थाखाय एंगार जाथावै एकदम इम्पर्टेन्ट लेसन स' दिनै माखौ सावरायनो नागिरदों जों आं नोंथांमोन देखायनि नै सिंथिंगालै नैबे जाबाय एलपि सेक्सननि सिलेबास एलपि सेक्सननि सिलेबासाव जों दाखालिबो मोनसे सावरायखांबाय बिनिनो पार्ट 2 रोखोमबो बियो नैबे मोनसे लेसनखौ कन्स्टिट्यूशन अफ इंडिया कन्स्टिट्यूशन अफ इंडिया माबायदि बानायनाय माने कन्स्टिट्यूशन अफ इंडियाखौ माबायदि बानायनाय जानाय बिनि सोमोन्दै जोङो लास्ट भिडिअ सावरायखांबाय दिनै जोङो कन्स्टिट्यूशननि आखुथायफोर माने फीचर्स अफ द इंडियन कन्स्टिट्यूशन बेखौ जोङो एकदम डिटेल्स इलाबोरेटलि जोङो सावरायगोन आरो बियो इउपि सेक्सननि थाखायबो एकदम भेरि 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 इम्पर्टेन्ट ओंखायनो बे लेसना जायखौ दिनै सावरायनो नागिरदों बियो बथ एलपि एन्ड इउपि मोननैनिबो सेक्सननि थाखाय एकदम भेरि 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 इम्पर्टेन्ट जानला मानला इम्पर्टेन्ट नङा बियो भेरि भेरि इम्पर्टेन्टसोखा थ' जोङो बेखौ सावरायगोन दिनै फार्स्टआव नोंथांमोननो आं पइन्ट्स होगोन आरो पइन्ट्सनि उनाव नोंथांमोननो आं एमसिकिउ होगोन स' बै एमसिकिउखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरनांगोन आरो बेयो बिराद सिम्पल मानो होनबा जों नैबेयावनो सावरायजोबखागोन आं सावरायजोबखांनायखौसो नोंथांमोननो आङो होमवर्क होगोन जायखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव नैबे भिडिअनि कमेन्ट बक्सआव लिरनानै हरनांगौ बेनिफ्राय आरो गुबुन गुबुन रोखोमनि भिडिअ नायनो थाखाय टेटजों रिलेटेड नैबे भिडिअनि डिसक्रिप्सन बक्सआव थां माखासे लिंक होना दोनदों लिंकफोरा एकदम साबजेक्ट वाइसआव फोल्डार बानायखाना दोननाय दङ फोल्डाराव थु मा साबजेक्टनि भिडिअ नायनो लुगैयो आरो बे साबजेक्टनि फोल्डाराव थां आरो टाइटेल वाइसआव नोंथाङा माखौ नांगौ बेखौ नायनानै लाबानो जाबाय आरो गोसोआव लाखि भिडिअखौ नायनाय समाव जाहाथे ओरैनो मेगनजों खोमाजोंल' नाया खोनासङा लोगोआव कपि लाखा लिरखा कनसेप्टखौ बुजिनो नाजाखा एनिवे जों दावगानोसै गोबाव खालामालासिनो स' जों सावरायगोन सेलियेन्ट फिचार्स अफ द इन्डियान कन्स्टिट्यूशन थाब सावरायगोन आरो जेराव एसे बुजिनो गोनां दं बेखौ आङो एसे बुंफोरनानै गालांगोन अके थांसै नाम्बार 1 पइन्ट The 42nd Amendment Act of 1976 is also known as mini constitution due to the important and large number of changes. गोसो लाखिथारनांगौ मोननै रोखोमनि सोंथि जायो बेयाव दा नैबे मोनसे सोंथि जाखाबाय आरो मोनसे रोखोमनि सोंथि जायो 42nd Amendment Act खौ मा मायथाइयाव खालामनाय जादोंमोन 42थि संबिजिरारि सोदांनायखौ मा मायथाइयाव खालामनाय जादोंमोन दा नैबे सोंथि नङा नैबे पइन्ट आरो मोनसे सोंथि जाबावो बेयो नैबेबो गाहायनि माबे मोनसे संबिजिरारि सोदांनायखौ मिनि कन्स्टिट्यूशन होननानै बुंनाय जायो एकदम इम्पर्टेन्ट थैथां इम्पर्टेन्ट बेथलै थांसै नाम्बार 2 दाना जोङो मा सावरायदों गोसोआव लाखि खनसेबाव जोङो सावरायदों फिचार्स अफ द कन्स्टिट्यूशन माने जोंनि भारतनि संबिजिरनि आखुथायफोरनि सोमोन्दै सावरायनो नागिरदों स' गिबि आखुथायानो जाबाय मा भारतनि संबिजिरानो जाबाय बयनिख्रुइबो मुलुगनि बयनिख्रुइबो गोलावसिन लिरनाय संबिजिर मानो होनबा संबिजिरा लिरैबो थायो आनरिटेन आरो रिटेन मोननै रोखोम थायो जोंनि भारतआ बुहुमनि मादाव लिरनाय संबिजिरफोरनि मादाव बयनिख्रुइबो गोलावसिन संबिजिरा जाबाय जोंनि भारतनि संबिजिर बेयावनो गोसो लाखिखा आमेरिकान कन्स्टिट्यूशना लिरनाय ब्रिटिश कन्स्टिट्यूशना आनरिटेन आरो जोंनि भारतनि कन्स्टिट्यूशनाबो रिटेन एबा लिरनाय संबिजिर मोननै पइन्ट दंबावो नैबे जोंनि हादोराव गासै जोंनि हादोरनि संबिजिराव गासै बेसेबां आर्टिकेल दङमोन जागायजेननायाव संबिजिरा जेब्ला 26 नभेम्बर 1949 मायथाइयाव आजावजादोंमोन बै समाव गासै आर्टिकेल दङमोन 395 गासै पार्ट्सफोर दङमोन 22 गासै पार्ट्सफोर दङमोन 8ताल' दा नाथाय नैबे जाबाय 2016 सिम आंनियाव 2016 सिमनिल' डाटा दङ 2016 सिम अर्थात दा कारेन्टलि बुंनो हायो आरो प्रेजेन्टलि दा खिन्थु आर्टिकेला गासै 465 जाहैबाय
पार्टसा 25 जाहैबाय बिनिफ्राय शिड्युलफ्रा 12टा जाहैबाय गोसोआव लाखिथारनांगौ सोङो भारताव गासै बेसेबां आर्टिकल दङ दा बेसेबां आर्टिकल दङ 495 बा नैबे थायोबा इखौ होबानो जाबाय बा बेसेबां शिड्युल दङ मोन 12टा बेखौ परीक्षायाव सोङो बहुत परीक्षा जायखिजाया परीक्षायाव सोङो भारतनि संबिजिरा मुलुगनि मादावनो एसेबां गिदिर एबा गोलाव जानायनि मोनब्रै जाहोन दङ बै जाहोनफोरखौ नै सिङाव लिरदों जिअग्राफिकेल फैक्टर्स माने भुमखौराङारि जाहोग्रा माने जोंनि भारतारि बिराद गिदिर हा खोन्दोआ जोंनि बिराद गिदिर नालाय बिनिखायनो संबिजिराबो गिदिर जादों बे जाबाय 1 नम्बर जाहोन 2 नम्बर जाहोन हिस्ट्रिकल फैक्टर्स इनफ्लुएंस ऑफ द 1935 इंडियन एक्ट हिस्ट्रिकल फैक्टर्स जारिमिनारि जाहोग्रा जारिमिना गिदिर जाहैबाय नालाय संबिजिराबो गिदिर जाहैबाय जारिमिना माबायदि गिदिर जाहैखो ब्रिटिशफोरा जोंखौ सासन खालामदोंमोन जोंना बिराद गिदिर माबा माबि जुद्ध दावहा ट्रिटि जासोगारबाय बेनिखायनो जारिमिनाबो बिराद गिदिर जाबाय जारिमिननिफ्राय माखासे रेफारेन्स लाना फैनानै संबिजिरखौ बानायनो गोनां जाबाय बेयाव थारमाने जोंनि संबिजिरा बिराद गिदिर मुलुगनि मादावनो बयनिख्रुइबो गिलावसिन जाबाय बे जाबाय 2 नम्बर जाहोन आरोबाव जाहोन दङ सिंगल कन्स्टिट्यूशन एसेबां गिदिर जोंनि हादोर बे हादोरावनो मोनसेल' संबिजिर थानायखाय बेनि थाखायबो संबिजिर गिदिर खालामनो गोनां जाबाय संबिजिरखौ गिलाव खालामनो गोनां जाबाय स' बेफोर जाबाय मोनफा मोनफा जोंनि संबिजिरा मुलुगनि मादावनो बयनिख्रुइबो गोलावसिन जानायनि जाहोन थांनोसै 4 नम्बर जाहोन ड्रन फ्रम भेरियास कन्स्टिट्यूशन आरो जोंनि संबिजिरनि मोनसे आखुथाय फिचारा जाबाय मा जोंनि संबिजिरखौ गुबुन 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 हादोरफोरनि संबिजिरफोरनिफ्राय दाहार लानानै लिरनाय जादों थांनाय खनसे पार्टआवबो जों फरायदोंमोन भारतनि संबिजिर लिरग्राफोरा गासै मोन 60टा हादोरनि संबिजिरफोरखौ गिबियाव फरायना लाग्रोदो आरो बिनिफ्रायसो रेफारेन्स लायै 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 जोंनि भारत हादोरनि संबिजिरखौ लिरनाय जादों बिनि थाखायनो गासैखौबो 60टा खालाय संबिजिर फरायना लानानै माखौ दोनगोन माखौ मागोन लिरनायावनो बेबो मोजां माथो बै हादोरनि संबिजिराबो नैबे मोनसे केरेक्टारा फिचारा मोजां माथो बिनिखौबो मोनफ्रोमबो हादोरनिखौबो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै लानायावनो थारमाने जोंनि हादोरनि संबिजिरा मुलुगनि मादाव बयनिख्रुइबो गोलावसिन जाहैबाय थारमाने बेबो मोनसे जाहोन जानाय दा जियानो जा जों मा सावरायदों गोसोआव लाखि मालाबा जों बावगारलाङो जों मा फरायबाय थादों जों मा सावरायबाय थादों जों सावरायदों भारतनि संबिजिरनि फिचार एबा आखुथाय फिचार अफ द इंडियन कन्स्टिट्यूशन स' इंडियन कन्स्टिट्यूशना दाहार लानानै लिरनाय मोनसे संबिजिर बे मोनसे आखुथाय जाहैबाय आखुथाय सावरायदों दे जों गोसोआव लाखिनांगोन मालाबा जोङो बुखिलांबाय थागोन निजायैनो जों मा सावरायदोंमोन बेखौनो बावगारलांगोन गुबै बाथ्राखौनो बे जाबाय मा जों सावरायदों फिचार अफ द इंडियन कन्स्टिट्यूशन जोंनि भारत हादरनि संबिजिरखौ नैबेनिफ्रायबो गोबां दाहार लानानै लिरनाय जादों 1935 एक्ट इंडिया एक्ट गभर्नमेंट अफ इंडिया एक्ट 1935 1935 मायथाइनि भारत आयेन बेनिफ्रायबो बहुत माखासे स्ट्राक्चारखौ दाहार लानाय जादों बेनिफ्राय बिदिनो माखासे फिलसफिकेल पार्ट सान्थौआरि पार्टखौ आमेरिका आरो आइरिश संबिजिरनिफ्राय लानाय जादों बेनिफ्राय आरो पलिटिकेल पार्ट राजखान्थियारि खोन्दोखौ ब्रिटिश कन्स्टिट्यूशननिफ्राय लानाय जादों बेबायदिनो गोबां हादोरनिफ्राय बाहाय धार लानायावनो जोंनि हादोरनि संबिजिरा बिराद गोलाव जादों दा जियानो जा नैखौसो जोङो गोसोआव लाखिनांगौ जोंनि संबिजिरनि गुबुन मोनसे आखुथाया जाबाय जोंनि संबिजिरखौ गुबुन गुबुन हादोरफोरनिफ्राय दाहार लानानै लिरनाय जादों बे मोनसे आखुथाय 5 नम्बर आखुथाया जाहैबाय मा नैबे ब्लेंड अफ रिजिडिटी एंड फ्लेक्सिबिलिटी बे बिराद इम्पर्टेन्ट आखुथाय जोंनि संबिजिरनि मा होनदो ब्लेंड माने गलाय मोन्देर रिजिडिटी एंड फ्लेक्सिबिलिटी रिजिडिटी माने गोरा फ्लेक्सिबिलिटी माने गोरलैयैनो खालामनो हानाय स' जोंनि संबिजिरा गोरलै खान्थिबो दङ गोरा खान्थिबो दङ गोरलै आरो गोरा खान्थिनि गलाय मोन्देर गोरलै माने मा आरो दसे थाना बुंगोन आङो गिबियावनो नायना लाग्रोनि जोङो जेरैबायदि आमेरिकाननि कन्स्टिट्यूशना रिजिड बिसिना गोरा ओमफ्राय ब्रिटिशनि कन्स्टिट्यूशना फ्लेक्सिबल बिसिना गुरै थारमाने गोरा आरो गुरै माने मा बे बिराद गोरा देखांनो हालायै गोरा सेख्रेबनो हालायै गोला नामा बेबायदि गोरा नङा थारमाने जोंनि संबिजिरा
किसुमान बिराद गोरा गोरा नेमखान्थि दङ जायखौ नोङो खालामनोबा खालामनो हाया जेरैबायदि नोङो संबिजिरखौ नों जुदि सोदांनांगौब्ला एमेन्डमेन्ट खालामनांगौबा बेखौ नोङो बिराद प्रसेस दङ फार्स्टआव लकसभायाव बिल पास खालामग्रोनांगोन बिनि उनाव राज्य सभायाव बिल पास खालामग्रोनांगोन बिल पास खालामनायनि बिराद नियम दङ ओमफ्राय मोननैबो पास जाखांबासो बेखौ प्रेसिडेन्टनो सिगनेचारनि थाखाय माबा फरवार्ड खालामगोन स' बेबायदि बिराद गोरा गोरा नियम दङ बिनि थाखायनो बेखौ बुङो रिजिडिटि आरो फ्लेक्सिबिलिटि नाथाय गोरलै गोरलैबो माखासे नियमफोर दंलाबायो दा बेनिखायनो बे नियमखौ जोङो गुवारै सावरायगोन जेब्ला जों गुबुन लेसन सावरायगोन नैबे जाबाय जास्ट जोङो भारतनि संबिजिरनि आखुथाइफोरखौसो सावरायगासिनो दङ दाना 5 नाम्बार आखुथाया मा भारतनि संबिजिरा गोरा आरो गुरै मोननैनिबो गुरै खान्थि मोननैनिबो गलाय मोनदेर बेबायदि गोसो लाखिनांगोन नेक्स्ट भारतनि संबिजिरनि आखुथाया जाबाय फेडारेल सिस्टेम उइथ इउनिटारि बायस जोंनि भारतनि संबिजिरा फेडारेल माने जुथाइ हादरनि नेमखान्थि नाथाय नामावल' जुथाइ हादर नाथाय बिसोरनि खान्थिफोरा इउनिटारि माने मा सेन्टारजों कन्ट्रल खालामजानाय खान्थिखौनो इउनिटारि होननानै बुङो बहुद स्टेटफोर दंलाबायो नाथाय सेन्ट्रेलनिफ्राय कन्ट्रल खालामहरो बेखौ बुङो इउनिटारि जोंनिया दा मोननैबो इउनिटारिबो सिस्टेमा जोंनिया फेडारेल नाथाय जोंनि खान्थिफोरा किसुमान इउनिटारि दंलाबायो दा ओंखायनो सिङाव मोननैसो नट्स लिरलाबायदो माबायदि इउनिटारि आरो फेडारेल जेरै फेडारेसन माने मा डुवेल गभर्नमेन्ट सिस्टेम थानाय सिस्टेमखौनो फेडारेसन बुङो डिभिजन अफ पावारफोरखौ जोङो रानो स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों रानलायो पावारफोरखौ बिनिफ्राय सुप्रिमेसि अफ द कनस्टिटिउसननि बायदिसो जायो खामानिफोरा रिजिडिटि अफ द कनस्टिटिउसन इन्डिपेन्डेन्ट जुडिसियारि सिस्टेमा जोंना इन्डिपेन्डेन्ट बाइकेमेरेलिजम माने मा जोंनि पार्लामेन्टआ मोननै बाहागो मोनसे लकसभा मोनसे राज्य सभा बेखौनो बुङो बाइकेमेरेलिजम आरो नैफोरखौनो बुङो मा फेडारेसननि केरेक्टार ओंखायनो जोंनिया नैफोरबो दंजोबखायो जोंनिया डुवेल गभर्नमेन्ट दङ सेन्ट्रेल गभर्नमेन्ट मोनसे स्टेट गभर्नमेन्ट मोनसे डुवेल गभर्नमेन्ट ओंखायनो बेयो फेडारेसन जोंनिया डिभिजन अफ पावारखौ रानलायो स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों बेनिखायनो जोंनिया फेडारेसन नियम मथे फेडारेसन नाथाय माखासे इउनिटारि केरेक्टार दंलाबायो जोंनि संबिजिराव जेरैबायदि मा नैबायदिनिया स्ट्रं सेन्टारनि बायदि सोलियो खायसे खायसे खामानिफोरा सिंगल सिटिजेनशिप जोंनिया मोनसेल' सिटिजेनशिप जोङो भारतनिल'सो सिटिजेन खिन्थु आमेरिकाफोराव बेलेग सेन्ट्रेलनि मोनसे सिटिजेनशिप आरो स्टेट जाय स्टेटआव जों थायो बे स्टेटनिबो जोङो नोगोरारि स' मोननै रोखोमनि सिटिजेनशिप माने नोगोरारिनि मानदण्ड मोनो आमेरिकानफोरा खिन्थु जोंनिया भारतनिल' नोगोरारि जोङो आसामनि नोगोरारि होननानै बुङा जोंखौ स' बेबायदि बिनिखायनो जोङो बै केरेक्टारफोरखौ जों गोसो लाखिनांगोन दाना बेयाव नैयावनो लिरदों आङो नैखौनो आं दा बुंनाय बाथ्राखौ लिरबाय फेडारेसन हेज नै मोनसे बेलेग बाथ्राखौ जों गोसो लाखिथारनांगोन The term federation has nowhere been used in the constitution. Article 1 on the other hand describes India as a union of states. किन्तु जोंनि भारत हादरनि कन्स्टिटिउसना फेडारेसननिब्लाबो जोंनि किन्तु बे कन्स्टिटिउसनाव फेडारेसन होननाय सोदोबा मोनसेबो बाहायनाय गैया जोंनि हादरा फेडारेसन होननानै बुंनाय गैया मा होननाय दोङो इउनियन अफ स्टेट्स माने स्टेटफोरनि गोबां स्टेट 28टा 29टा स्टेटफोरनि मोनसे जथायसो बियो मोनसे जथाय आफाद बिसानासो लिरनाय दोङो आरो बिनिफ्रायनो जों बुजि मोनो बेबायदि जथाय आफाद नालाय बेयो माने फेडारेसन बियो थ' बेबायदि दाना नाम्बार 7 आखुथाय जोंनि कन्स्टिटिउसना जाबाय मा पार्लामेन्टारि फर्म अफ गभर्नमेन्ट बानायो भारतखौ जोंनि कन्स्टिटिउसनाव पार्लामेन्टारि फर्म अफ गभर्नमेन्टनि सोमोन्दै लिरनाय दोङो एबा पार्लामेन्टारि फर्म अफ गभर्नमेन्टनि बायदि जोंनि भारत हादरा सोलियो जोंनि संबिजिर बायदि सोलियो आरो जोंनि संबिजिरा मा पार्लामेन्टारि फर्म अफ गभर्नमेन्ट दा खिन्थु गुबुन गुबुन हादराव गैया जेरैबायदि आमेरिकानिया पार्लामेन्टारि फर्म अफ गभर्नमेन्ट नङा बिसिना प्रेसिडेन्सियेल फर्म अफ गभर्नमेन्ट डिफारेन्सा मा बेखौथ' गोलाव बुंले आङो जास्ट फंसे बाथ्रा मिथिनो था पार्लामेन्टारि फर्म अफ गभर्नमेन्टआव प्राइम मिनिस्टारा अल इन अल जायो किन्तु प्रेसिडेन्टआ बारा रियेल एक्जिकिउटिभ नङा बियो नमिनेल हेड होननानै बुङो प्रेसिडेन्टखौ नाथाय रियेल एक्जिकिउटिभा प्राइम मिनिस्टारा जायो पार्लामेन्टारि फर्म अफ गभर्नमेन्टआव नाथाय आमेरिकानिया प्रेसिडेन्सियेल फर्म अफ गभर्नमेन्टआव मा जायो
प्रेसिडेन्टआनो अल इन अल बियो रियेल एक्जिकिउटिभ नाथाय प्राइम मिनिस्टारा नमिनेल एक्जिकिउटिभ बियो हेड नाथाय बियो मुङावल' हेड स' बे मोननै डिफारेन्सखौल' मिथिनानै ला खिन्थु जोङो मा सावरायदों आरो गोसो खोलैबावनि आङो संबिजिरनि आखुथाय भारतनि संबिजिरनि आखुथाय फिचार अफ इन्डियान कन्स्टिटिउसन स' 7 नाम्बार कन्स्टिटिउसनेल फिचारा मा जोंनि भारत हादरनि संबिजिरा पार्लियामेन्टारि फर्म अफ गभर्नमेन्टनि सोमोन्दै बाथ्रा मख'यो एबा बे बाथ्राखौ बुजि मोनाखैबो जानो हानाय थारमाने जोंनि संबिजिरा मा गभर्नमेन्टखौ प्रभाइड खालामो मा गभर्नमेन्टखौ दानो थाखाय होयो बे जाबाय पार्लियामेन्टारि फर्म अफ गभर्नमेन्ट ओके थांनोसै नेक्स्ट 9 नाम्बार आखुथाय 9 नाम्बार आखुथाया मा इन्टाग्रेटेड एन्ड इन्डिपेन्डेन्ट जुडिसियारि बेखौ बरिया बुजायनानै गावनि बुजि मोननाय रावजों लिरनानै ला आं बुजायनानै होनि बर'जों सोरबा जुदि लिरना लानो गोसोबा बर'जों लिरना लानो हायो इन्टाग्रेटेड इन्डिपेन्डेन्ट जुडिसियारिस बिराद गिदिर मोनसे आखुथाय जोंनि संबिजिरनि बे जाबाय भारतनि संबिजिरा भारतनो मोनसे सिस्टेम होयो जुडिसियारि माने मा हाइ कर्टफोरनि गासैबो खामानिखौ जुडिसियारि होननानै बुङो हाइ कर्ट सुप्रिम कर्ट माने डिस्ट्रिक्ट कर्ट बेबायदि थ' बे जोंनि कर्टआ बेयो जेबो पलिटिकेल इनफ्लुयेन्स नङा बियो सरकारजों गोहोम खोख्लैजानाय गांखं बा उइं नङा बियो सुप्रिम कर्ट थायो साथाराव एक सेकेन्ड साथाराव सुप्रिम कर्ट थायो सुप्रिम कर्टनि उनाव मा थायो हाइ कर्ट थायो हाइ कर्टनि उनाव डिस्ट्रिक्ट कर्ट साब अर्डिनेट कर्ट बेबायदि कर्ट थालाबायो खिन्थु बेफोरो गासैबो इन्टाग्रेटेड बेजों बे सोमोन्दो गोनां नै मोनसे केसखौ जोङो हाइ कर्टआवबो आपिल खालामनो हायो नङाबा जोङो डाइरेक्ट सुप्रिम कर्टआवबो कन्ट्रल खालामनो हायो बे गासैबो मोनसेयानोल' जास्ट सुबिदानि थाखायसो बेखौ माने सुप्रिम कर्ट हाइ कर्ट आरो डिस्ट्रिक्ट कर्ट बिदि बानायनाय जादों बेयो मोनसेयानोल' बेनिखायनो बेखौ बुङो मा इन्टाग्रेटेड जुडिसियारि आरो इन्डिपेन्डेन्ट जुडिसियारि माने मा बियो उदां रावनिबो सिङाव बियो दबथाय जानाय नङा सरकारजों बियो दबथाय जानाय नङा सरकारनि सरकारा जेबो गोहोम खोख्लैनो हाया बेखौ सरकाराबो गोरोन्थि मावोबा बे हाइ कर्ट सुप्रिम कर्टआ सरकारखौबो बियो खागोन बा आयेन बायदि बियो बेखौ दायनिगिरि गनायथि होगोन थ' बिनिखायनो बुंदों जोंनि संबिजिरा ओरैबायदि मोनसे आखुथाय दोङो जाय आखुथाया इन्टाग्रेटेड एन्ड इन्डिपेन्डेन्ट जुडिसियारि गोसो लाखिथारनांगौ बेयो जाबाय मा 9 नाम्बार संबिजिरनि आखुथाय इन्टाग्रेटेड एन्ड इन्डिपेन्डेन्ट जुडिसियारि इंलिसावनो गोसो लाखिबाबो जायो मानो होनबा कुइसन पेपारा इंलिसावबो थायो बर'आवसो गोनो गोथो मोनगोन नोंथांमोना सम बेनिफ्राय 9 नाम्बार संबिजिरारि आखुथाया जाबाय जोंनि संबिजिराव बिराद गिदिर मोनसे जिनिस लिरनाय दङ बे जाबाय फान्डामेन्टेल राइट्स बिराद गिदिर आखुथाय बियो फान्डामेन्टेल राइट्सआ बेसेबां सम सोंनाय फैयो हाउ मेनि फान्डामेन्टेल राइट्स आर देयर इन द इन्डियान कन्स्टिटिउसन इन्डियानि कन्स्टिटिउसनाव गासै बेसेबां गुबै मोन्थाय दङ सोरबा 7 सोरबा 5 होगोन आरो सोरबा सोरबाया प्राय 7 होयो 7 नङा बेयो 6 आरो गोसोआव लाखि इंराजिजों इन्डियान कन्स्टिटिउसननि बे फान्डामेन्टेल राइट्सफ्रा जास्टिसिएबल आरो आर्टिकोल 12निफ्राय 35 आर्टिकोल नाम्बारसिम भारतनि फान्डामेन्टेल राइट्सफ्रा लिरनाय दङ भेरि इम्पर्टेन्ट नैबे परीक्षायाव फैयो मबे आर्टिकोलनिफ्राय मबे आर्टिकोलसिम भारतनि संबिजिराव फान्डामेन्टेलनि सोमोन्दै लिरनाय दङ फान्डामेन्टेल राइटनि सोमोन्दै लिरनाय दङ अब्लाना एन्सारा आर्टिकोल 12निफ्राय आर्टिकोल 35 बेनिफ्राय डाइरेक्टिभ प्रिन्सिपल स्टेट पलिसि बिराद इम्पर्टेन्ट बियो डाइरेक्टिभ प्रिन्सिपल्स अफ स्टेट पलिसि बेखौ नभेल फिचार होननानै बुंदों 10 नाम्बार आखुथाया संबिजिरनि बे जाबाय डाइरेक्टिभ प्रिन्सिपल्स अफ स्टेट पलिसि आरो बेखौनो बुंदों नभेल फिचार गुन गोनां आखुथाय सोंनाय फैयो गाहायनि मबे मोनसे संबिजिरारि आखुथायखौ गुन गोनां आखुथाय एबा नभेल फिचार होननानै बुंनाय जायो अब्ला गोसोआव लाखिखा दानो डाइरेक्टिभ प्रिन्सिपल्स अफ स्टेट पलिसिखौ नभेल फिचार अफ द इन्डियान कन्स्टिटिउसन होननानै बुंनाय जायो बेयाव मानि सोमोन्दै लिरनाय दोङो वेलफेयार स्टेटनि सोमोन्दै लिरनाय दोङो माने वेलफेयार स्टेट माने कल्याण माने गोजोन स्टेटखौ गोजोन खालामनो थाखाय हादोर गंसेखौ गोजोन खालामनो थाखाय मा खामानि मावनांगौ बेफोर गासैबो डाइरेक्टिभ प्रिन्सिपल्स अफ स्टेट पलिसियाव गासैबो लिरनाय दङ जाय लिरनायखौ जाय आखुथायखौ नभेल फिचार होननानै बुंनाय जायो परीक्षायाव फैयो आरो नैबेयावबो MCQs दङ उनथिंगालै गोसोआव लाखिथार 11 नाम्बार आखुथाया जाबाय फान्डामेन्टेल डिउटिस भारतनि संबिजिरनि बिराद गोनांथार गुबुन मोनसेबाव आखुथाया जाबाय भारतनि संबिजिराव मोन 11टा गुबै खामानिनि बाथ्रा मख'नाय दङ
आरो बै फान्डामेन्टेल राइट्सफ्रा नन जास्टिसिएबल गोसोआव लाखि डिरेक्टिभ प्रिन्सिपल्स अफ स्टेट पलिसियाबो नन जास्टिसिएबल आरो फान्डामेन्टेल राइट्सफ्राबो नन जास्टिसिएबल नाथाय भुल बुंफ्लांबाय नामा जियानो जा खायसे बुंबावदो फान्डामेन्टेल डिउटिसफोराबो नन जास्टिसिएबल आरो डिरेक्टिभ प्रिन्सिपल्स अफ स्टेट पलिसिफ्राबो नन जास्टिसिएबल नाथाय फान्डामेन्टेल राइट्सआ जास्टिसिएबल गोसोआव लाखिथार बिराद इम्पर्टेन्ट थांनोसै नेक्स्ट आखुथायाव जोंनि भारत हादरनि संबिजिरनि नेक्स्ट आखुथाया जाबाय बियो सेक्युलार जोंनि कनस्टिटिउसना सेक्युलार बिनिखायनो जोंनि कनस्टिटिउसना जोंनि हादरखौ गंसे सेक्युलार हादर हिसाबै दादों सेक्युलार माने मा धोरोम बासियै असमियाव बुङो धर्म निरपेक्षता माने धोरोम बासियै हादर अफिसियेल रिलिजन एबा नेशनेल रिलिजन गैया मानोना जोंनि हादरा सेक्युलार स्टेट आरो सेक्युलार स्टेट माया खालामदो जोंनि संबिजिरा खालामदों बिनिखायनो बियो जोंनि भारत हादरनि संबिजिरनि मोनसे आखुथाय सेक्युलार स्टेटआ जोंनि संबिजिरा जोंनि हादरखौ मोनसे सेक्युलार स्टेट खालामदों स' बे जाबाय जोंनि संबिजिरनि गुबुन मोनसे आखुथायमोन सेक्युलार स्टेटआ थांनोसै 12 नाम्बार आखुथाय जोंनि भारतनि संबिजिरनि गुबुन मोनसे आखुथाया जाबाय मा इउनिभार्सेल एडल्ट फ्रेन्चाइज माने मा गोसोआव लाखि 18 बोसोर बैसोनि एबा 18 बोसोर बैसोनि सानि जायखिजाया मानसिफ्रा भट होनो मोननाय मोनथायखौनो इउनिभार्सेल एडल्ट फ्रेन्चाइज होननानै बुङो एकदम इम्पर्टेन्ट गोसोआव लाखि मोननैसोआव फैनो हागौ बियो भट होनो मोननो थाखाय बेसेबां बोसोर बैसो जानांगौ बिदिबो फैनो हायो आरो मोनसे बाथ्रा गोसोआव लाखिनांगौ बेयाव इम्पर्टेन्ट बाथ्रा बे जाबाय मा आगोल भट होनो थाखाय सासे मानसिया 21 बोसोर जानांगौमोन दा नाथाय 18 बोसोर बैसो जाबानो भट होनो मोनो बै 21 बोसोरनिफ्राय 18 बोसोरसिम खमायनायखौ भारतनि माबे मोनसे संबिजिरारि सोदांनायनि हेफाजाबजों खालामनाय जादोंमोन एबा सोङो भारतनि भट होनो मोननाय मोनथायखौ 21 बोसोरनिफ्राय 18 बोसोरसिम माबे मोनसे संबिजिरारि सोदांनायनि हेफाजाबजों खालामनाय जादोंमोन अब्लाना गोसोआव लाखि इम्पर्टेन्ट पइन्ट बे जाबाय मा 61 संबिजिरारि माने 61थि संबिजिरारि सोदांनाय 1988 मायथाइ माने 1988 मायथाइनि 61थि संबिजिरारि सोदांनायनि हेफाजाबजों भट होनो मोननाय मोनथायखौ 21 बोसोरनिफ्राय 18 बोसोरसिम खालामनाय जादोंमोन एकदम इम्पर्टेन्ट 14 नम्बर आखुथाय बे जाबाय सिंगल सिटिजेनशिप दहाय एसे बुंनाय जाबाय जोंनि संबिजिरनि गुबुन मोनसे आखुथाया जाबाय सिंगल सिटिजेनशिप प्रभाइड खालामो बियो भारतनि नोगोरारिफोरनि थाखाय जोङो भारतनिसो नोगोरारि जोङो आसामनि नोगोरारि नङा नाथाय आमेरिकाफोराव सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि सेन्ट्रेलनिबो साफा नोगोरारि आरो जाय स्टेटनि मानसि बेयो बे स्टेटनिबो सासे नोगोरारि थ' जोंखौ भारतनि नोगोरारि हिसाबैसो मिथियो बेनिखायनो जोंनि सिटिजेनशिपा मा सिटिजेनशिपखौ जोङो मा लिरो इन्डियान होननानै लिरो इन्डियान जोङो आसाम स्टेटनि सिटिजेन होननानै लिरा जोङो इन्डियानिसो सिटिजेन आरो इन्डियायाथ' आसामाथ' इन्डियानि सिङाव दङ नालाय इन्डियानि सिटिजेन होनना बुंबा आसामनिबो जायो खिन्थु जोङो जुदि पलिटिकेल टार्माव कनस्टिटिउसनेल टार्माव नायनो थाङोबा जोङो भारतनि नोगोरारि साफा नेक्स्ट संबिजिरारि आखुथाया जाबाय मा इन्डिपेन्डेन्ट बडिफोर माखासे प्रभाइड खालामदों कनस्टिटिउसना जोंनि हादरनो बेफोर जाबाय मा इलेक्सन कमिसना इन्डिपेन्डेन्टलि उदाङै रावनिबो गोहोम गैयाब्लासिनो रावनिबो इनफ्लुयेन्स गैयाब्लासिनो खामानि मावो इलेक्सन कमिसना कन्ट्रलार एन्ड अडिटर जेनेरेल बियो उदां भाबै खामानि मावो रावनिबो इनफ्लुयेन्स खोलैजाया बियो इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसन गावनि गोसो बायदि साख्रि थिसनो बियो इन्डिपेन्डेन्ट बडि बियो सरकारा जेबो लोब्बा गैया बेजों थ' बेफोर मोनफा इन्डिपेन्डेन्ट बडि आरो बे इन्डिपेन्डेन्ट बडिखौ जोंनो सोर होदों जोंनि भारतनि संबिजिरा बेनिखायनो बियो भारतनि संबिजिरनि गुबुन मोनसे आखुथाय थांनोसै 16 नाम्बार आखुथाय जोंनि भारतनि संबिजिरनि गुबुन मोनसे आखुथाया जाबाय मा इमार्जेन्सि प्रभिजन माने मा इमार्जेन्सि बर'जोंथ' मिथिलिया इंराजिजोंनो बुजायनानै होनि बर'जों बुजिनानै ला जोंनि भारतनि संबिजिरा भारताव मोनथाम रोखोमनि इमार्जेन्सि प्रभाइड खालामदों एबा होदों बे जाबाय मा गोसोआव लाखिथारनांगौ नेशनेल इमार्जेन्सि स्टेट इमार्जेन्सि आरो फाइनान्सियेल इमार्जेन्सि परिखायाव फैफ्लेखाबाय थायो आरो MCQबो दङ नैबे भिडिअनि जोबथायाव दाना नेशनेल इमार्जेन्सिया मा आर्टिकेल नाम्बाराव मख'नाय दङ बेबायदिबो सोंनाय फैयो परिखायाव
आरो मा जाहोनाव नेशनेल इमारजेन्सिखौ फोसावो बेबायदि फैयो अब्लाना दावहा आरो एक्सटार्नेल एग्रेसन आर्मड रिबिलियन बेफोर जाबाय जाहोन नेशनेल इमारजेन्सि फोसावनायनि डिक्लेयार खालामनायनि स्टेट इमारजेन्सि एबा कन्स्टिटिउशनेल इमारजेन्सि एबा स्टेट एबा प्रेसिडेन्स रुल होननानै बुङो बेयो मख'नाय दङ परीक्षायाव फैथारो बेबो आर्टिकल नम्बर 56 आव परीक्षायाव सोंनाय फैयो स्टेट इमारजेन्सि एबा प्रेसिडेन्स रुल एबा कन्स्टिटिउशनेल इमारजेन्सिखौ संबिजिरनि बबे मोनसे आर्टिकलनि दहाय लानानै बाहायनाय जायो एकदम गोसोआव फैयो परीक्षायाव फैथारो अब्लाना एन्सारा आर्टिकल नम्बर 356 आरो नैबेथ' परीक्षायाव फैखाबाय थायो नैबे फाइनान्सियेल इमारजेन्सिखौ आर्टिकल नम्बर बबे मोनसे आर्टिकल नम्बराव लिरनाय दङ 360 मानि थाखाय माने बाहायनाय जायो इम्पोज खालामनाय जायो फाइनान्सियेल इमारजेन्सिखौ बे जाबाय फाइनान्सियेल इनस्टेबिलिटि मालाबा बिराद फाइनान्सियेल क्राइसिस जायोब्ला हादराव अब्लाना बे कन्स्टिटिउशननि 360 आर्टिकलनि बायदियै फाइनान्सियेल इमारजेन्सि डिक्लेयार खालामनो हायो प्रेसिडेन्टआ कान्ट्रियाव ओके दाना 17 नाम्बार आखुथाय जोंनि संबिजिरनि बेखौ जों सिगांबो रायलायखांबाय थ्री टायार गभर्नमेन्ट माने थर्ड टायार गभर्नमेन्ट थामथि खोलोबनि सोरखार माखौ होननानै बुंनाय जायो बे माने पन्सायतखौ बुंनाय जायो गामि ओनसोलनि थाखाय पन्सायत नोगोर ओनसोलनि थाखाय मुनिसिपालिटिस बेखौ एसे सिगांबो सावरायखांबाय जोङो थेवबो एसे बुंनानै गालांनि आङो बे थ्री टायार गभर्नमेन्टआ जाबाय मा नैखिना बाथ्रा गोसोआव लाखिनांगौ सिगांबो रायलायखांबाय जोङो 73rd and 74th कन्स्टिटिउशनल एमेन्डमेन्ट एक्ट 1992 एडेड थर्ड टायार गभर्नमेन्ट लकेल गभर्नमेन्ट होनना बुङो दे बेखौ माने जोंनि संबिजिरा मोनथाम खोलोबनि सरकार होदों भारतनो बेनिखायनो बियो जोंनि भारतनि संबिजिरनि मोनसे आखुथाय गोसोआव लाखि जों मा सावरायबाय थादों भारतनि संबिजिरनि आखुथाय फिचार अफ इन्डियान कन्स्टिटिउशन स' नैबे मोनसे भारतनि संबिजिरनि आखुथाय थ्री टायार गभर्नमेन्टआ मानो होनबा संबिजिरासो जोंनो बे थ्री टायार गभर्नमेन्टनि प्रभिजनखौ सुबिदाखौ बानायनानै होदों थ्री टायार गभर्नमेन्ट माने मा नैखौनो बुङो लकेल गभर्नमेन्ट माने मा पन्सायत आरो मुनिसिपालिटिस बेनिखायनो गामिफोराव थायो गामि रुरेल ओनसोलाव थायो पन्सायत आरो टाउन एबा नोगोर ओनसोलफोराव पन्सायत थाया मा थायो मुनिसिपालिटिस मोननैनिबो फांसना समान दा जोङो नैखौ नायनि 73rd एमेन्डमेन्ट नै सिंनिबो बेखौथ' फरायखांबायानो नै सिंनिखौ नाय 73थि संबिजिरारि सोदांनाया पन्सायतखौ संबिजिराव सोदोंमोन आरो बै 73थि संबिजिरारि सोदांनाया संबिजिराव खोन्दो 9खौ दाजाबदेरदोंमोन आरो गोसोआव लाखि बै 73थि संबिजिरारि सोदांनाया जोंनि संबिजिराव 11थि सिडिउलखौ सोसनदोंमोन एकदम परीक्षा फैखाबाय थायो आरो गोसोआव लाखि 73rd कन्स्टिटिउशनेल एमेन्डमेन्टखौ मा मायथाइयाव खालामनाय जादोंमोन 1992 गोसोआव लाखिथारनो गोनां पइन्ट आरो नैबेबो गोसोआव लाखिनो गोनां पइन्ट बेबो एखे दाना 74th कन्स्टिटिउशनेल एमेन्डमेन्ट एक्ट 1992 बेयो मुनिसिपालिटिसखौ रेकगनाइज खालामदोंमोन माने नोगोर ओनसोलनि लकेल गभर्नमेन्ट बेनिफ्राय पार्ट 9A खौ संबिजिराव सोसनदोंमोन बेनिफ्राय 12 सिडिउल 12थि सिडिउलखौबो संबिजिराव सोसनदोंमोन बेबो मोनसे बिराद इम्पर्टेन्ट माने फिचार दाना MCQखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरनानै हरगोन आरो जोङो गासैखौबो सावरायखांखाबाय आरो सावरायखांनायनिफ्रायसो नैबे MCQखौ आङो बानायदों बेनिखायनो नोंथांमोनखौ बुजि मोनगोन कमेन्ट बक्सआव जुदि कारेक्ट एन्सार लिरनानै हरनो हायोब्ला भिडिअखौ मोजाङै नायदों ओके नाम्बार 1 MCQ which of the following is called the mini constitution अपसन थागोन माखासे आं अपसनखौ लिराखै नोंसोर डाइरेक्ट एन्सारखौ लिरनानै हर गाहायनि बबे मोनसेखौ मिनि कन्स्टिटिउशन होननानै मिथिनाय जायो Number 2 question most of the structure of the Indian constitutionनि बांसिन स्ट्राक्चारखौ दाथायखौ गाहायनि मबे मोनसे एक्ट एबा आयेननिफ्राय लानाय जादों जोङो सावरायखांखाबाय कमेन्ट बक्सआव लिरनानै हर 3 नाम्बार कुइसन हाउ मेनि टाइप्स अफ फान्डामेन्टेल राइट्स आर प्रोभाइडेड बाय द इन्डियान कन्स्टिट्यूशनाव गासै बेसेबां रोखोमनि गुबै मोनथाय एबा फान्डामेन्टेल राइट्स दङ कमेन्ट बक्सआव लिरनानै हर नाम्बार 4 क्वेश्चन which of the following parts of the Indian constitution is called novel features आं बुंदोंमोन दहाय novel feature होननानै गाहायनि मबे मोनसे पार्ट्सखौ बुंनाय जायो मबे मोनसे संबिजिरारि पार्ट्सखौ संबिजिरनि नोबल फीचर गुन गोनां आखुथाय होननानै बुंनाय जायो दानिबो बुंखांखाबाय कमेन्ट बक्सआव लिरनानै हर 5 नाम्बार सोंथि नेशनेल इमारजेन्सि इज मेंशन इन व्हिच अफ द फलोइंग आर्टिकल्स नेशनेल इमारजेन्सि हादोरारि इमारजेन्सिखौ गाहायनि बबे हादोरारि इमारजेन्सिया गाहायनि बबे मोनसे आर्टिकल नाम्बाराव मख'नाय दङ नेव लिरनानै हर एबा कमेन्ट बक्सआव लिरनानै हर
Question number 6. Which of the following articles related to financial emergency? गाहायनि बबे मोनसे आर्टिकला फाइनेंशियल इमारजेन्सिनि बाथ्रा मख'नाय दङ आरो खायसे बुंदों गाहायनि माबे मोनसे आर्टिकलाव फाइनेंशियल इमारजेन्सिनि सोमोन्दै बाथ्रा मख'नाय दङ Question number 7. The 73rd Constitutional Amendment Act 1992 added which of the following schedule? 73rd स्निजिथामथि कन्स्टिटिउसनेल संबिजिर सोदांनाया गाहायनि माबे मोनसे सिडिउलखौ संबिजिराव सोफादेरदोंमोन बा सोसनदोंमोन स' बेखिनियानोसै स' इयुननि भिडिअ लोगो मोननाय मिजिं दिनै बेखिनियाव दोनथ'नो सानबाय किन्तु नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरनानै हर थार एन्सारफोरखौ आरो बिनि बादैबो जोङो गुबुन गुबुन भिडिअ लाबोगोन आरो नैबे भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआव माखासे साबजेक्ट वाइज आं भिडिअ बानायखाना दोनदों बेनि लिंकफोर दङ बे लिंकआव थुनानै गुबुन गुबुन भिडिअफोरखौ नायनो हागोन स' बाय बाय सि इउ नेक्स्ट